दुलाराय बर' फरायसा आफादनि जिल्ला दखरा बा मिरु लेभेलाव जाय बिथांमोना हाबा मावलांबाय बा सोमावसारनायनि समाव जाय बिथांमोना मुंख्लं जालांबाय आरो माखासे थासारियाव रुंसारि जालांबाय गासैनिबो मान मर्यादा बा गासैनिबो स्टेटासा दुलाराय बर' फरायसा आफादनि थाखाय बा माहारिनि थाखाय समान बेयाव जेबो फारागथि गैया। जोङो गुबुन गुबुन बिमुं होनानै बिथांमोनखौ जोङो हारिनि साफा साफा नेशनेल हिर' बा माहारिनि सासे सासे आइकन हिसाबै जोङो जेब्लाबो बिथांमोनखौ जोङो मर्यादा होबोदों आरो बे होलांगोन। बड'फानि मर्यादाया आलादा, गारलाबाथा दावहारु बिमुं होनानै जों बिथांखौ आलादा मर्यादा होदों। नाथाय माहारिनि थाखाय बयबो बिथांमोना माहारिनि सार्थआव जातीयताबादिखौ लानानै हाबा मावग्रा साफा साफा फायखि आरो बेखायनो गोलाव सम जिहेतु बड'लेण्ड आन्दलन सोलिदोंमोन आरो बे आन्दलननि गेजेराव माखासे थासारियाव बेबायदि गोसोखांथियाव मोजां साबना हामना स्टेचु बा साबना हामना बेबायदि माखासे पार्कफोर बानायनो थाखाय जिहेतु जोंनियाव खाबु गैयामोन आरो बेखायनो खाबु गैयामोन जिहेतु सोमावसारनाया जोबाखैमोन आरो दिनै BSc एकर्ड जाबाय, BTC एकर्ड जाबाय, BTR एकर्ड जाबाय। दा बे समाव आन्दलननि परिबेस जिहेतु गैथ'लिया आरो उननि समाव जुदि जों खालामनो गोनां जायोब्ला माहारि नाङैनो जों थांखि लानानै आरो जों बेखौ आवगायलांबावगोन। खिन्थु दिनै जिहेतु जोंनि जायफोर नेशनेल हिर' दङ, माहारिनि जायफोर पायनियार रल लाग्रा आइकनफोर दङ, बिथांमोननि गोसोखांथियाव बिथांमोननि बिहोमाखौ कन्ट्रिबिउसनखौ मर्यादा होनानै स्टेचु बानायनाय, चिलड्रेन पार्क बानायनाय, लाइब्रेरि बानायनाय बा जि लेभेलाव जों बानायनो हायो बेखौ बानायनांगौनि थाखाय आथिखालनि जि काउन्सिल सरकार दङ बे BTR काउन्सिल सरकारा माखासे इनिसियेटिभ लादों आरो बेफोरखौ लेट खालायाबासिनो भारत सरकार, आसाम सरकार, BTR काउन्सिल जिखिनि डेभेलपमेन्ट खालामनांगौ दङ बा बिथांमोनखौ गोसोखांथियाव जिखिनि लुफुंनांगौ दङ बेखौ गोख्रैनो लुफुंनायनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा जों प्रस्ताब होनानै दोनदों आरो फारि फारि दावहारु गारलाबाथा बसुमतारीनि बिथांनि मुङावबो जों माने मानाव गेदेर बाजैया थांनाय बोसोरावबो जोंखौ खावलायदों आरो बे हिसाबै जों काउन्सिलखौ खावलायदों। आं मिथिदों जे दिनै BTR काउन्सिलनि चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार प्रमद बर' बिथाङा एसे सिगाङाव फैनानै थांदों आरो बिथाङा माबा मोनसे रां अनसुंथाइ फोसावनानै ट्रास्टनि गेजेरजों गारलाबाथानि मुङाव जाहाथे मोजां मोनसे साबना हामना स्टेचु बा बेबायदि जायगा बानायनो हायो बेनि थाखाय बिथाङा बुंलांदों। बेफोर हाबाफारिया खेबसेयैनो जानाय नङा, जोङो फेस मेनाराव बेखौ डेभेलप खालामनांगोन आरो बिनि थाखाय जों खामानि मावगोन। दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे समनि आफादगिरि जोंनि फुजिनां दावहारु गारलाबाथा बसुमतारीनि दिनै 23थि थैनाय सान आरो बे थैनाय सानखौ न'खरजों लोगोसे चेरिटेबल ट्रास्ट आरो जोंहा क'क्राझार जिल्ला आरो रामफलबिल दखरा दुलाराय बर' फरायसा आफाद गासैनिबो जथाय हेफाजाबनि गेजेरजों थेलेबलेबहै बे बोसोराव मेहेरगोनाङै बेखौ खुंफुंनाय जादों आरो बिथांनि बे जि माने समाधि फबनाय जायगायाव बिथांखौ बिबार बावनायजों लोगोसे बिथांनि सोरगोआरि जि जिउमाया सोरगोआव आलो गोजोनै थानो हायो बिनि थाखाय आनान गसाइनियाव बयबो आर'ज गाबदों आरो दिनै बे जि सान बे साना जोंनि थाखाय दुखुनांथाव सान। थेवबो जोङो गारलाबाथा बसुमतारी बिथांनि जिखिनि सान्थौ आरो सानस्रि बेखौ गोजोर खालामनो थाखाय अराय फोथांना लाखिनो थाखाय आरो बिथाङा बर' हारियाव बर' समाजाव होलांनाय माहारिबादनि जि सान्थौ सानस्रि आरो समाज आरो हारिखौ गेबें आरो गोथों लामाजों हारि हिसाबै थांना थानायाव जेब्लाबो बिथाङा खोब गोख्रोङै हाबा मावलांदोंमोन। बेखौ जोङो जेब्लाबो माहारियाव फोथांना लाखिनांगोन। बेखायनो गासै हारियाव आरो जोंनि समाजारि बिथिङाव लोगोसे जोंनि फरायसा फरायसुलि बिथांमोना गारलाबाथा बिथांनि जिखिनि मावलांनाय जों जायखौ दावहारु बिमुं होदों बे दावहारु बिथांनि जिखिनि सानस्रि आरो हाबाफोर दङमोन बेखौ जोङो जाहाथे इयुन जोलैनो रोखायै फोरमायलांनो हायो। बेजों लोगोसे जोङो गोबां खामानि मावबावनांगोन। ट्रास्टआ माखासे हाबाफारिफोर लादों। गुबुन गुबुन बोसोराव बिथांमोना एसे गेदेर आरो गुवार लेभेलाव गोबां सुबुंनि हांख्रायनायजों बा बाहागो लानायजों खुंफुंनाय जायो आरो गेजेर गेजेर एसे थेलेलो हाबाफारिनि गेजेरजों बेखौ मावफुंनाय जादों। दा जायखिजाया आंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि जोंनि जि थांखि बे थांखिया जाबाय दुलाराय बर' फरायसा आफादाव जाय गेदेमा बिथांमोना हाबा मावलांबाय आरो थैस' थांस' हारिखौ दानायनि थाखाय
हारिनि थाखाय गावखौ बावसोमबाय बिथांमोनखौ जोङो जे लेभेलाव जोङो बिथांमोननि सानथौ सानस्रिखौ फोथांनायजों लोगोसे जिखिनि आद्रा सिमां दंमोन बेखौ मोगथाङाव मावफुंनायनि थाखाय जोंनि जिखिनि स्टेपफोर इनिसियेटिभफोर जिखिनि लानांगौ दङ जों बेखौ लागोन आरो बिथांखौ जोङो बांसिन गोसार होनो हानाय बायदि सरकार लेभेलनिफ्रायबो थोजासे मदद होनांगौ होननानै आङो दिनैनि बे बिथांनि जि थैनाय सान गोसोखांथि सानाव आं बेखौ खावलायबाय इयुननि समाव जोङो न'खरजों ट्रास्टजों आरो एबसु हिसाबै जोङो रायज्लायनानै मा मा हाबाफारि लाजायो बिनि सायाव जोङो गुवारै आरो गोथौयै जोङो सावरायगोन। नोंथाङा गावनि फेभरेट श' नायनायाव स्ल' इन्टारनेट स्पिडनि थाखाय बानायफैबाय नामा? गोजोननि नोगोर क'क्राझाराव नोंथांमोननि थाखाय आर'नाइ टेक्न'लजिसआ लाबोदों हाई स्पीड फाइबार अप्टिक ब्रडबेन्ड प्लान्स। मात्र 399 रां पार मान्थआवनो नोंथांमोना आनइन्टाराप्टेड स्ट्रिमिं, गेमिं, आपल'ड, डाउनल'ड आरो ब्राउजिं खालामनो हागोन। आबुङै मिथिनो थाखाय गाहायाव होनाय वेबसाइटआव नायनो हागोन आरो नैबे जामबुं नम्बराव जगाजग खालामनो हागोन। जामबुं नङा जाबाय 8812989283 नङाब्ला 8099554827।